प्रथमावनो गोजोनथोंसै खुलुमबाय दिनैहाय जोङो मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि गठन खालामनायनि जुनै बेवहाय जजा खालामदोंमोन आरो बियो अलमोस्ट जाफुंबायानो बे चिरां जिल्लानि हेडक्वार्टाराव फरेस्ट बांला सिङावहाय बाथ्राया जाबाय जों आगोलनिफ्रायनो मोनसे जिनिसखौ प्रसार खालामबाय थादों जे 2027 जानुवारि 2020 नि उनावहाय कमप्रिहेन्सिभ फाइनान्स सल्युशन जाखांनायनि उनाव बड'लेण्ड स्टेट डिमान्ड हुडआ जोङो सालिजारि खालामजोबनानै मोनसे गोदान रोखोमै दुवार ओनसोल होननाय नामाकरणजों जोङो रायजो राजाफोरखौ प्रसार खालामबाय थादोंमोन दा बिनि फलस्वरुपै दिनैहाय जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनाय जाबाय बेहाय जोंनि आदा कमल सिंह नार्जिनारि चेयारमेन हिसाबै आरो जोंनि चिफ एडभाइजार माने मा होनो कनभेनर हिसाबै प्रदीप ब्रह्म आरो लोगोसे गोबांनो जोंनि धर्मीय हंखियालुगुनि मानसिफोर बे जाहैबाय साहेब आलिमोन बिथांमोननि ज' लाजोबनानै जोङो इनक्लुसिभ मोनसे गथाय जाति भाषाखौ लाजोबनानै जे जोङो परबर्ती समायाव गणतान्त्रिक भाबे भारतबर्षजों जुजिनानै बा जोङो माने मोनसे मुभमेन्ट गणतान्त्रिक भाबे गान्धीजीनि नीतिजों थांनानै बे एलेखा जोंनि गोबाव समनिफ्रायनो जे बुहुमनि गांनाय उखैनाय आलादा रायजो मोनसे सोरजिनायनि माने भारतनि संबिधाननि सिङाव बेखौहाय जों जाफुंहोनो जुनै दिनै जोङो बे कमिटिखौ दाफुंनाय जाबाय आरो जों आसाबादि परबर्ती समायाव जोङो निश्चय पाब्लिक रायजो राजानिसिम लांगोन बे जिनिसखौ निश्चय आजावगोन बेखौ लानानैनो दिनैनि डिस्ट्रिक्ट कमिटिखौहाय जोङो दाफुंनाय जाबाय आरो नोंथाङा जे दुवार ओनसोल रायजो खुंनाय जादों बे रायजोआ बबेनिफ्राय लानानै बबेसिम बे दुवार ओनसोल रायजोनि जे जोंनि हिस्ट्रि बेकग्राउन्ड दङ जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे दुवार ओनसोल एलेखाया जों जे बे एलेखायाव जे जोङो रायजो जानानै दङ बियो एक्सुवेलि दुवार ओनसोल एलेखानिसो हा बा जों बे दुवार ओनसोलनि बासिन्दाफोर बे एलेखाया जाहैबाय नोङो बेंगल तिस्तानिफ्राय स्टार्ट जायो ओमफ्राय नोङो सौदिया फ्रन्टियार ट्रेकसिम आरो बेहाय नोङो 18टा दुवार दं बेंगलनि संकस दैनि हरैहाय पश्चिमि दुवार होनो ओरै माने सानजा दुवार सोनाब दुवार सानजा दुवार बे दुवारफोरखौ लाजोबनानै जोङो फ्रन्टियार ट्रेक माने मा होनो सौदियासिम हरैहायबो आरो दंबावो जे माखासे लेखाया जोंनि सारिदुवार बालिपारा बियो तिब्बत दुवारसआव गोग्लैयो बेखौ लाजोबनानै जोङो जे जोंनि आइडेन्टिटि जोंनि जे जारिमिनारि जे जोंनि जे रायजो जानायफोरनि हिस्ट्रि बेकग्राउन्ड बेफोर गासिबो डिस्टिंक्ट भाबै लिरनाय दङ बियो नोंथांमोना नायनो हागोन 1865 निफ्राय बे एलेखाखौहाय 1864 आव भुटाना ब्रिटिशफोरजों जेननानै बे एलेखाखौ मथा मथि 83 स्कुवार किल'मिटार गुवार आरो बे एलेखाया बे एलेखाखौ भारतनो ब्रिटिश रिजिमनि टाइमाव सामिल खालामना होदों फैयै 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 फैनानै बियो नोङो 1947 सिम बे एलेखाखौहाय ब्रिटिशफोरानो सालायबोयो आरो बेनि उनावहाय नोंथांमोना मिन्थिगोन 1949 आवहाय मोनसे मार्जार एग्रिमेन्ट जादों भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव माने 1949 आव गते भारतनि जेसेबां राजाफोर दंमोन आरो प्रिन्सलि स्टेटफोर दंमोन बेखौ मार्जार खालामदों दा जोंनिबो बेवहाय दुवार्स एलेखाया 1949 आव मोनसे मार्जार एग्रिमेन्ट जादों भारत सरकारजों दा जोंना खाफाला गाज्रि जोंनिफ्राय रावबो प्रतिनिधि गैयामोन बा जोङो बेवहाय नोङो बे एलेखानि जायफोर माने साक्सेसरफोर दं रावबो डिमान्ड खालामाखै नोङो 1949 आवहाय कुचबिहार नोङो मार्जार जादों 1949 आवहाय त्रिपुरा मार्जार जादों प्रिन्सलि स्टेट नोङो मणिपुरबो बेबो राजाबो सामिल जादों बिभिन्न भारतनि गोबां राजाफ्रा 1949 आव सामिल जादों थारमाने कुचबिहार मार्जार जादों मोनसे 1949 आव नैबे सिनसुला ट्रिटियाबो नोंनो फैयै फैयै मोनसे टाइमाव 1949 आव मार्जार जादों होमब्ला बे एलेखाया मालाबाबो कुचबिहार बा कामतापुरनि डाइनेस्टिनि सिङाव गैया जोंनिसो नैबे एलेखानि मानसिफ्रा ट्राइबेलफोर थाग्रा बे एलेखानि मानसिफ्रा जोङो प्रतिनिधि जोंनिफ्राय रावबो ओंखारैखाय बे जिनिसखौ भारत सरकार भुटान सरकारजों सामिल खालामलायबाय थाबोदों बियो खनसेल' नङा दिनैनि डेटआवहाय खनब्रै एग्रिमेन्ट जाबाय फार्स्ट एग्रिमेन्ट नोङो ट्रिटि एग्रिमेन्टआ जादों 1865 बिनि उनाव जादों 1910 आव बेखौ होनो पुनाका एग्रिमेन्ट बिनि उनाव जादों 1949 मार्जार बिनि उनाव 2007 आव जादों प्रणब मुखार्जी प्लास भुटान राजा जेगमिक वांचुक दा बे एलेखा जोंनि अरायबो स्वाधीनखा नाहि बे आसामाव नाहि बेंगलाव नाहि कुचबिहार डाइनेस्टि रावनिबो आन्दाराव गैया नाथाय जोंनि मानसिफ्रासो बे एलेखाखौ बिना लानो रोङाखै आरो जायनि जुनै जोङो बे जारिमिनारि इनक्लुसिभ
जे मोनसे सैथोता दङ बे जि लामाजों थांब्ला जोङो निस्सय जोङो जारिमिनारि जोङो मुभमेन्ट खालामनानै जों बे आलादा रायजोखौ गठन खालामनो हागोन आरो नोंथांमोननि माबाया औ राजखान्थियारि सिन्थाधाराजों थागोन नामा राजखान्थियारिजोंथ' दा जोंहा लोब्बा गैया जोङो सानदों जेन' जोंनि बे जायफोर जातीय जोंनि दल संगठन दङ लोगोसे राजनितिकफोर दङ जोंनि जेरेखम BPF UPPL बिभिन्न आरो लकेल जि राजनितिकफोर दङ बेफोरो जुदि जोंखौहाय जुदि सहाय खालामोब्ला जोंहा राजनितिक दल खुलिनांगौनि दरखारानो गैया जोङो लास्ट मुभमेन्टसिम नायगोन बिथांमोना मा जोंनि जुनै फेभाराव लायो जुदि बिथांमोना जुदि गनायाबा निस्सय परबर्ती टाइमाव सिन्था सरसा खालामनांगोन आरो आसामजों गावनो नागिरनायनि मेन जाहोन आसामा जे नोंथांमोनखौ आसामनिफ्राय गावनो नागिरनायाथ' जाहोना नोंथांमोना बुंनो थाङोब्ला बे गोबाव समाय लागोन बयबो मिन्थिगौ जे ट्राइबेलफोरनि सायाव बे ब्राह्मण एसामिसफ्रा गोदोनिफ्रायनो जोंखौ नासयबोनाय सोबख'नाय गादबनाय बेफोरखौ मिन्थिगौ आरो लोगोसे नोंथांमोना दा BTR BTCनि खोथाखौनो नायदो जे जों मोनखानाय जिनिसफोरखौ गासिबो नोङो लानानै थांफिनजोब्बाय बा LK एडभानि बाजपेयीनि टाइमाव BJP सरकारा जे ट्राइबेलफोरखौ अननानै रैखा खबर सोनानै मोनसे मर्यादा सहकारे जोंनो 6 सिडुलखौ मोनसे एमेन्डमेन्ट खालामना होदोंमोन दा बेफोर गासिबो गैला बुंनो थाङोब्ला नामल'सै गासिबो लानानै थांफिनजोब्बाय आरो दानि सरकारा दा जोङो दा नुबाय भबिष्यताव बे एलेकानि मानसिफोरनि अबस्थाया दा जि दङ बिनि दुइगुन गाज्रि जाहैगोन ओंखायनो जोङो बे समाय थासेयावनो भारत हादोराबो दा गोदान गोदान रायजो दानायनि प्रसेस खालामगासिनो दङ बे टाइमाव जुदि जों बिगना लानो रोङाब्ला जोंनि बे 6 सिडुल एलेका BTCनि भबिष्यता बिराद अन्धकार आरो जायनि जुनै जोङो माने जेरैखियालाबो आलादा रायजोखौ नांगौ बे ब्राह्मणफोरनि बा खारै जाग्राफोरनि सिङाव जों थानो गोसो गैला आरो नोंथांमोना जे बे दुवार ओनसोलजों आरो बेराफारसे बनसरजों जे नोंथांमोननि बिनाया एसे मिलायखौ खामानि मावगोन बिदि माबा दा बेखौनो जोङो आगोलनि क्लिपफोरखौ नोंथांमोना नायोब्ला नुगोन जे जोङो अराय माने बिसोरखौ खावलायबाय थादोंमोन जे मोनसे नमेनक्लेचारनि बा रायजो बिनायनि जुनै मोनसे मा होनो कनभेनसन सावरायनाया मोजां जे जोंनि अपिनियनफोरखौबो खोनासंनांगोन नोंसिनिखौबो जों खोनासंगोन ज' सावरायलायनांगौ मबे लांब्लाजों थांब्ला जोङो साक्सेस जागोन मानोना खेला नङा बड'लेण्ड स्टेट डिमान्डआ खनथाम रिजेक्ट जाबाय BSC BTC BTR होमब्लाबो जों मोना आरो बे मोनथामबो काउन्सिलसो जों सिगांनिफ्राय होनबाय थादों जोंनि स्टेटासा गोजौआव थांनांगौमोन इउनियन टेरिटरि नङाब्ला फुल फ्लेजेड स्टेट खनथाम एग्रिमेन्टआव खिन्थु जोंनि स्टेटासा गोजौआव थाङा मारैनो बावसो माइ मारा होनाय बादि जोंखौ थगाय बे मोनसे काउन्सिल स्टेटासावनो दोनगासिनो होमब्लालाय जोङो सानदों निसय माबा मोनसे भुल दङ गुबुननि नोङो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो इउनियन टेरिटरि जायो स्टेट जायो गुबुन साइडजों दा बेफोरखौ जों सालिजारि खालामना नायजोब्बाय आरो जायनि जुनै कनभेनसन जानांगौ जों खावलायबाय थादोंमोन जे मोनसे सावरायलायनांगौ जे गोबां जोंहा खहा जाबाय हाजार नोङो 5-6 हाजारनि मानसि बारा थैबाय नाना रखम घटना जाबाय दा जोङो मोजाङै जेन' बेबादि भुल जाया बेबादि लामाजों थांनांसिगोन रायजोआबो नांगौ आरो जोंनो जेरैखालाबो माने थाब साक्सेस जानांगौ आरोखि बिराद गोबावसै लोगोसे आं मोनसे खोथा गोसोखांबावबाय दाखालि जन इंथि खाटार सार फैदोंमोन बिथाङा होनदों आर्टिकेल 3 ओमफ्राय 6 सिडुल एलेखा बेखौहाय जोंनि मानसिफ्रा बुजिदोंना बुजियाखिसै जुदि जोङो बड'लेण्ड स्टेटनि नामै जोङो आवगायबाय थायोब्ला जोंनि मोनखानाय BTC BTRखौ जोङो डिनाउन्स खालामनाय जायो थारमाने नोंथांमोना सानगोन नामा BTR BTC बड'लेण्ड स्टेट बिदि फैगोन नामा जोंनि नामा रायजो मोनोबा बिदिथ' फैया नोंनो जागोन बड'लेण्ड स्टेटसो होमब्ला नोंनो BTC BTRआ गासिबो डिनाउन्स जाजोब्बाय मोनसे जाथि कमिटिनि नामैथ' नोङो डाबल स्टेटास ट्रिपल स्टेटास मोना होमब्ला नोंनो आर्टिकेल 3 मथे रायजोआनो जाबाय दे जायोब्ला नोंनो काउन्सिला मोनसेबो स्टेटासानो थाला समस्ति निर्धारन ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन नोङो सिट खालामनाय नोङो MLAनि रिजार्भेसन MCLAनि रिजार्भेसन बे मोनसेबो थाला होमब्ला इन जेनेरेल जाहैबाय जायनि जुनै जोङो होनदों दुवार ओनसोल नामै जुदि बिनो थाङोबा नोंनो 6 सिडुल एलेकाबो थायो BTRबो थायो BTCबो थायो मानोना बेवहाय गोबां सेक्रिफाइस मुंख्लंफोरनि माने दामावसो जोङो बे जिनिसफोरखौ मोनदों जुदि नोङो आर्टिकेल 3आव ट्राइबेलनि रैखा कबचनि बाथ्रानो गैयाब्ला होमब्लाथ' जोंनि अबस्थाया 300निफ्राय 3 गुन जागोन जायनि जुनै जों बेखौनो होनदों रायलायनांगौ दं सावरायनांगौ जे जोंनि मोनखानाय जोंनि सेफगार्ड बुलेट प्रुफ बादि हा फानलाय बायलाय हायै बेफोरो जुदि रैखा कबच होफिननो हायोब्ला जोङो रायजो मोननायजों लोगोसे आरो जुदि बड'लेण्डखौनो जोङो कन्टिनिउ खालामोब्ला बे अट'मेटिक डिनाउन्स बे गैला जाथिनि नामैथ' नोङो स्टेट मोना
नोङो बै समस्ति रिजार्भेसनफ्राबो थाला बे इन्जिनियारलसो जायनोसै नोंसोरा रायजो मोनखाबाय बेखौलाय मा होननांगौ बे अट'मेटिक डिनाउन्स जायनि जुनै जन इंथि खातार सारा होनदों जे आर्टिकेल 3 आव ट्राइबेलफोरनि रैखा कवचनि खुनु बाथ्रा गैया ओंखायनो बियो होनदों 6 शिड्युल एलेखाबो थानांगौ रायजोआबो नांगौ थारमाने नोंथांमोनखौ आं मोनसे जिनिस खोन्थानोसै 1952 आव जइन्ट खासि गार' जयन्तिया गार' खासि हिल्स बिसोरो अट'नमास मोनदों 6 शिड्युल संबिधानफोरखौ फरायनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन फैयै फैनानै 1970 आव बिसोरो नामाकरणखौ सोलायदों ज' जानानै काउन्सिल मोनथामजों बिसोरो दोनदों मेघालय ओमफ्राय बिसोरो अट'नमास स्टेट लाखांनानै 2 बोसोरनि उनाव बिसोरो फुल फ्लेजेड स्टेटखौ मोनदों आरो थारमाने मेघालयखौ मानो लानांखो मेघालय लानाय लोगो लोगो नोंने 6 शिड्युल मोनथामबो नोंने सिकिउर थाफिनबाय जुदि जाथिगत जयन्तिया खासि गार'नि नामै बियोब्ला स्टेटबो जाया आरो बे अट'मेटिक डिनाउन्स जाहैजोब्बाय जायनि जुनै बिसोरो नामाकरणखौ सोलायनानै ज' रायलायनानै काउन्सिल मोनथामजों बिसोरो बिदों मेघालयनि मानिया जाहैबाय नोङो बादलुंखि रायजो जोमैनि रायजो स्काइलेण्ड बेखौ आं दाखालिबो प्रसार खालामदों थिग मणिपुरनाबो सेम मणिपुर स्टेट जानायनि सिगां उख्रुल तामिलनां बेफोर अट'नमास गोजामोन काउन्सिल बिसोरो ज' मिलायनानै काउन्सिलफ्रा मा खालामबाय मोनसे मणिपुरनि नामै प्रजेक्ट खालामबाय दाना काउन्सिलाबो थाबाय सेफ ओमफ्राय बिसोरो रायजोबो मोनबाय दा बे रोखोम आरोखि जों ओंखायनो होनदों दुवार ओनसोल रायजो बियोब्ला जोंनि 6 शिड्युला थायो बिटिआर बिटिसि जिखि दङ जों बे थायो जोंना डाबल एडमिनिस्ट्रेटिभ मोननो थांगासिनो दङ मोनसेया नोङो काउन्सिलनि मोनसेया फुल फ्लेजेड स्टेटनि दुवार ओनसोलनि जायनि जुनै जोङो बर'फोरखौ होनगासिनो दङ बुजिनांगौ दं अनेक खोथा दङ ओंखायनो बिसोरो थांनाय बारावथ' रायलाया मारैनो बिसोरो बनसु दानानै गोदान लामाजों थांबाय खिन्थु जोंथ' नुहरथारबाय जे बड'लेण्ड स्टेटआथ' जाया मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै जायनि जुनैनो जोङो नैबे दुवार ओनसोलखौ जन्म होनानै दा प्रत्येक जाथि कमिउनिटिखौ ज' लानानै जों आवगायनो सानदों आरो जोङो 100% जोङो रायजोखौ जेरैखेलाबो मोनगोन आरो धन्यबाद